गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै जुनमुनि राभा एसआइ बिथांनि भिडिअखौ गोबाङानो लाबनो खोन्थानाय गेजेरजों आं बिथांनि भिडिअखौ लाबनाय जाबाय। दाख्लैबो बुंदोंमोन नोंथांमोननो जे जुनमुनि राभाया एक्सिडेन्ट जादों रहायाव बेबायदि होननानै। स' नोंथांमोना मिथिखागौ रहायाव एक्सिडेन्ट जादोंमोन आरो दिनैसिमहालागै बिथांनि एक्सिडेन्टनि गासै महरा नुजाथिफैयाखै। एक्सिडेन्टमोन ना बिथांनि मार्डारमोन बे केसा। स' जियानो जाया मानो बेयाव दा गोबां खोथा ओंखारगासिनो दङ। निउस पर्टेलफोरावबो गोबां फन रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ आरो पस्टमर्टम रिपर्टनिफ्राय मोननाय बायदिब्ला दा गोबाङानो फोरमायो बिथांनि बे एक्सिडेन्टलि केसा मार्डार खालामनानै बयो एक्सिडेन्ट खालामनानै दोनदों होननानै फोरमायो। स' बेबादि बिथिङाव दा सिआइडिया जास्टिफाइ खालामगासिनो दङ। बेनि उनाव सिआइडिया जेब्ला गासैखौबो मोनफुंगोन गासैबो तथ्यखौ, अब्ला सिआइडिया फोरमायगोन बेयो थारैनो मा जामारदों, मार्डार केस ना प्लेनिं केस ना एक्सिडेन्टलि केस। लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथाङा फोरमायो सिआइडि जे इनभेस्टिगेसन गोजोनाबा न'खरनि सुबुंफोरा, अब्ला बिथाङा सिबिआइ इनभेस्टिगेसन होनो थाखायबो बिथाङा बुंदों आरो न'खरनि सुबुङा जुदि गोजोनाबा बे सिआइडि इनभेस्टिगेसनाव आरो सिबिआइ इनभेस्टिगेसन होगोन होननानै। बेनि अनगायैबो बिथांनि पस्टमर्टम रिपर्टआव गोबां दागो मोननाय जादों, उनथिं बुनायनि दागो आरो लोगोसे आथेङाव आखायाव बेफोरबायदि दागो मोननाय जादों होननानै पस्टमर्टम रिपर्टआव ओंखारदों। स' दा सिआइडिया इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। बेनि उनाव दा इनभेस्टिगेसन जेब्ला खालामगोन सैथोआ मा मार गासैबो ओंखारबोगोन। बेनिखायनो दा दिनैनि समाव नैबे समाव दा बुंथावनो हानाय रिपर्टआ ओंखाराखै। स' जियानो जाया मानो गुबुन मोनसे खौराङा जादों मेट्रिक आनजादनि खौरां। जा मेट्रिक आनजादनि खौरांखौ माला होगोन आरो हायार सेकेन्डारिनि आनजादनि खौरांखौ माला होगोन। स' बेबायदि बिथिङाव हायार सेकेन्डारिनि आरो मेट्रिकनि रिजाल्टखौ बुंनो थाङोब्ला सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरि रनज पेगु सारा बिथाङा फोरमायो जे 30 मे आरो 31 मे खालार, बे मोननै खालाराव 30आव मेट्रिकनि आरो 31आव हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट बेखौ होगोन होननानै बिथाङा दाख्लै फोरमायो आरो सेमोनबो बै समावनो होदोंमोन आरो देग्लायबो बे समावनो होगोन होननानै बिथाङा फोरमायो। स' बेनि अनगायैबो माजुलिनि एडिसनेल डिसि बिथांनि कनभयजों सानै स्टुडेन्ट फरायसा एक्सिडेन्ट खालामो। मानोना सानै गथ'साखौ एक्सिडेन्ट खालामनानै आरो सानैबो गथ'खौ दिनै मेडिकेलाव लांनाय जाबाय आरो बेनिनो सासेया जिउ गोमाबाय बा जिउ खहा जाबाय होननानै खोनानो मोन्दों खौरां बिजोंनि गेजेरजों। स' जियानो जाया मानो बेफोरबायदि एक्सिडेन्ट खालामनाया आरो बेयाव रायजो राजाया बै गारिखौ चेकिं खालामनाय बा गारिखौ जेब्ला एक्सिडेन्ट जानायनि उनाव नायनायाव बैयाव जौ बथलबो मोननाय जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिना मोन्दों। स' बेफोरबायदि पुलिस बिफानानो जुदि बेफोरबायदि जौ सेरेबजों बा जौ सेरेबखौ गावसोरनि लोगो बानायनानै लायोबा बा लोगो खालामनानै लायोब्ला सुबुं समाजनि थाखाय बेसेबां सेफ बा सेफटि होनो हागोन। नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो बेनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्टखौ लिरबानो जाबाय। स' जियानो जाया मानो लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोबां बर' लाइमोन सिख्लायानो गासैबो बुंनो थाखाय आङो खायसे बर' लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों खारनाय, लोगोसे बेंगालर चेन्नाइ बेफोरावबो हाबा जानाय हिन्जावफोरा खारनाय बेफोरो बांद्रायनिख्रुइ बांद्राय जालांदों। स' बेफोरबायदियाव मोनसे दुखु गोनां खोथा, गावनि गथ' गथाय बिसि फिसायखौ गारनानैबो बेफोरबायदि खारनाया। स' जियानो जाया मानो आं सानो बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थागोन बर' समाजा। मानोना बेफोरबायदि खालामनाया गावनि हारिनि थाखायबो खहा, लोगोसे न'खरनि गावनि फिसाय बेफोरनि थाखायबो फिसा फिसौनि थाखायबो गोबां खहा। मानोना गावनि जेब्ला बिमायानो गारना थांबाय गोजानाव मालायजों खारलांनाय उनाव गावनि फिसाया बैखौ भुगिनांगौ गोनां जायो। बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थागोन होननानै आं खावलायो। स' जियानो जाया मानो माबायदि मोनखौ दिनैनि भिडिअखौ, आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि मोजां नांदोंबा भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। जय बर' हारिनि।